हेलौ खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो दिनैनि बे आंनि भिडिअ बरायनाय थालायबाय दे बे भिडिअखौ आं दिनैसो हगारनो टाइम मोनबाय आरोना सेलेनखौहाय डक्टरजों नायजाहैखालि मोनायाव लानाय जायासै नालाय बिनि अखानायै लाबाय ओमफ्राय बाबुआबो उन्दुलांफाना दं आरोना फारसेजोंहाय माने आं सेलेन लानायजों बाबुआबो उन्दुफानायजों जादों दासो जोब्बाय जा बालायलायबायमोन आङो ओमफ्राय ओंखामबो उखैबाय जानो ओंखाम जानोसै दा बाबुआबो उन्दुना दंमोन ना सिखारनानै बेबो मोजाङै गावनि गोसो बायदि जायासै नालाय जि गाबदों गोबाव गाबनानै नै दासो बेंबाय माने उन्दुना सिखारबाथाय बिनिया थाब बेंथारा गावनि गोसो बायदि मोनाबाथाय ओमफ्राय ओंखाम उखैदों नालाय जा मोरैबा मोनबाय थादों दाबो ओंखाम जानोसै ओंखाम जाबा आराम मोनसिगोन खोमा लासैनो ओमफ्राय नै जों अखानायै सानदेआवहाय सेलेन होखालि ओरैबायदि मोजां मोनासै आरोना होखांनानै ओंखाम जाखांनानैबो ओरैबायदि बांसिन बारासिनसो जानाय बायदि मोन्दों मोनायावबो ओंखामखौनो संनो हायासै ओमफ्राय नै अखानायै जोङो सानदेआवहाय जन्दिससो जामारखो ना मा होननानै जोंनि गामियावहाय सासे मुस्लिम अजा दं नालाय जन्दिस माबाग्रा बेजों नायजाहैनोसै होननानै जों फुङावनो थांबाय आरोना आइखौ खोन्थाहरना आइया खोन्थाहरना दोनखादों नालाय फैनानै दङनो ओमफ्राय जोङो थांबाय दाना ओमफ्राय नायनानै जन्दिसथ' गैया होननानै ओमफ्राय दाना बार नांदों थाबिस लानांगौसो होनबाय रा एकदमबारे Jiminda di jibe ya bimin oke dah kan abimin dah Lama ya bu mami kena ini jo kep baru be abu ko kep baru macam no saja ori nengah ori lah ori toh mami ko kep bang ko abu ko kep deh Ayo, mami abi ke kebore. Kalau kita soleh, kita, ya. Hah? Nang lal. Gaya. Par ni lon dek खादोंमोन गैया इयाव दोनफिनबाय. बाबुआ न'आव थांनो गोसो गैथ'वामोन आरोना बिराद थाबायनो मोजां मोन्दों फुंनि समाना आरो थान्दा थान्दानो आरो अखा एसे हादोंमोन थान्दा जादों आरो बोथोरा माने जोङो रबिबाराव फार्स्ट थांदोंमोन नालाय ओमफ्राय रबिबारावथ' जन्दिस गैया होननानै बिदिसो होनना होदोंमोन ना ओमफ्राय खनथाम जारिगोन होननानै ओमफ्राय बे सानडे खालि जारिनानै हरबाय खनसे फार्स्ट ओमफ्राय मानडे खालि थांबावदोंमोन आरोना बे नैबेयाव ओइदिनखालि ओमफ्राय जोङो दिंखिया खानानै लाबोफादों आरोना आङो जानो लुगैनानै दिंखिया जानो लुगैना दंबाय थायोमोन ओमफ्राय दिंखिया खानानै लाबोबाय ओमफ्राय दा बिदि बुंबायबो ओमफ्राय दा खोथाबो दाननो हाला उफाय गैया जेबो बेलेग बुंदेराखै बुंनाया दा बिदिखौ माने फोथायथाराबो होननो हाया बा फोथायोबो होनो माने गेजेराव आरोना ओमफ्राय दा खोथाबो दाननो हायासै दे थाबिसखौ लानानै थानोसै होननानै जों जेबो होनासै आरोना ओमफ्राय खनथाम जारिगोन नालाय ओमफ्राय नोङो मानडेनियाथ' थांबाय मैयानिया ओमफ्राय आंथ' दिनैसो बे भिडिअखौ हगारनाय जाबाय नालाय ओमफ्राय गोबावजों माने दाख्लैनिफ्रायनो जयै आङो दिनै हगारनाय जानोसै आरोना ओमफ्राय आङो जोंबोथ' दिनै लास्टमोन नालाय दिनै थांदोंमोन खिन्थु अखा हादोंमोन नालाय दिनैयो फुङाव ओमफ्राय दिनै भिडिअखौ खेबनाय जायासै आरोना अखाया फ्रियावनो जोङो थांनांदों आरोना खस्थ' थांनाय जादों फुङावहाय बाबुबाबो थालाङा बिबै गैया नालाय बिबै थाबाथ' गालांनो हागौमोन आबौसो लायलांसैमोन आंबो बिब'जोंसो थाया नालाय ओमफ्राय थांनानै जोङो थाब जारि जानानैल' फैबाय आरोना ओमफ्राय थाबिसखौ गावो जेला माबायो होमबा खोन्थाहरसिगोन आरो लायनानै गानसिगोन आरो जिखुनु
माथो होनबावनो ओमफ्राय दा भिडिअखौ दिनैथ' जेबो भिडिअ खालामनायबो जायासै थांनायावबो खालामनाय जायासै आरो आङो न'आवबो खालामनाय जायासै नै दाल' आङो भइस अभार होनाय जाबाय मैयानि भिडिअआवनो फुंनि सममोन नालाय बाबामोनहा मोसौ माबा माबि खामानि मावबाय थादोंमोन आरोना गामियाव नालाय ओमफ्राय दा भिडिअखौ बेखिनियावनो दोननोसै जायफोरा नायबाय बिसोरनिसिम थेंक इउ स' माच ओमफ्राय आङो दा हामबायानो जेबो मोनफिनासै दाख्लैनिफ्राय दा सेलेन होनायनि उनाव सेलेना थाब खाथियाखैमोन उनावसो लासै खाथि लानानै मोजां मोनखो ना मा मिथिला जिखुनु आं दा हामबाय आरोना ओमफ्राय खनसेबाव होनबावनोसै भिडिअखौ बेखिनियावनो दोननोसै जायफोरा नायबाय बिसोरनिसिम थेंक इउ स' माच ओमफ्राय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोनलाय बाय बाय